खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअ आरोबाव बरायलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो टपा मालूम ना नाय लोगोफोर नोंथांमोना मिथिखागौ दे बे बुहुमाव सुतिया मानसिफोरनि खुनु अभाब गैया माने आंनि बादिब्ला सुबुं माहारिनो गासिबो बुस्थुखौनो होजोबखादों सोरजिगिरिया बाट खायसे सुबुंनो किसुमान बुस्थुफोरखौ हरनाय जायाखै बियो जादों सेंग्राफोरनो खांख्राइ गुदुं आरो सिख्लाफोरनो फान्थाव थारैनो जोंनि गेजेराव माननाय बेमारा बारा जामारबायनो बे केलारनाय बे भिडिअनि गेजेरजों नैबे बिनानाव गावनि माननायखौ ओरैबायदि रोखा रोखा फोरमायना लादो दि माने नोंसोरनाव एलार्जि जाबाबो बेफोरबायदिनो माननाय नङा आरोना टपा आरो नोंल' लाजिनो गोरों मानसियालाय माथो मोनदो बेयावलाय नाय लोगोफोर जों गासिबो हारामि जों गासिबो बाबा बोनानै एक्सखौ गोसोखांनानै गाबो किन्तु नाय लोगोफोर नैबे नुबाय थानाय मोदायजोफोरखौ नाय इसोरो माने बाबा साबा लानानै एकदम माने बोनानै पुरा बथलाव सोनानै ओरैबायदि बोदोदि ओरैबायदि इन्जय खालामदो दि माने मा होनो आरो थारमाने इ हस्टेलावसो खालामदो ना सोरनिबा न'आवसो खालामदो आंखौ मिथिया किन्तु इसोरो बाबा बोनानै ओरैबायदि नाटक खालामगासिनो दं थारमाने इनि खुनु सिमा गैया आरोना माने इफोर माबायदि रोखोमनि इन्जय खालामनाय आखायाव पुरा गानजा सानजा नानानै मानसिफोरनो भिडिअ बानायनानै देखायलायनाय इफोर मोनसे इन्जय नामा इयो खालामदो माने भिडिअ बानायनानै मानसिफोरनो देखायनांगौ और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी गिलासखौ आखायाव लाना सिन्था खालामगासिनो केला लोंनांगौना लोंना होननानै किन्तु उपाय गैया दा लोंखानांसिगोन मानो होनोबा एक्साबो गारबाय नालाय बेखायनो लोंनो गोनां जाबाय बे केला बेफोरबायदि मदाहि जायोबा सोर फान्थावा नागिरगोन नोंसोरखौलाय फान्थाव मोनगोन नामा बेफोरबायदिबाथाय लोंनानै गोलैना जुदि लामा सामा गोलैना थायोबा सेंग्राफोरनि गोसोखौ मोदाया बोख'नो हाया सैथो खोथा बे नाय लोगोफोर मानिबाय आङो सेंग्राफोरनि गोसोखौ मोदाया हमनो हाया किन्तु नोंसोरनि सिख्लाफोरनि गोसोखौ मा जनिभाया आरामसे हमनो हायो हमदांजोबनो हायो मिथिबायना हमदांनो नङा ओरैबायदि फर्मुलाबो बाहायनो हायो इदिखौ आं होनथ'ला आरोना माने आं होननो थांबा सोरबा माननाय जाजोबगोन होननानै मिथिबायना जाय सिख्लाजों एखे सैया खालामजायोना केयार खालामजाया सैमा बायदि खालामजायो बिदिखौसो अनो सेंग्राफोरा ओमफ्राय जाय सिख्लाया थै थांअनोना बिदिखौ अना मिथिबाय सेंग्राफोरनि मेन केरेक्टार बे अनबा अनजाया साला बे केला नाय गासिबो सेंग्राफोरा जनि भाई जानो हाया आरो गासिबो सिख्लाफोरा मिया कालिफा सानि लिअनि जानो हाया जोंनाबो लकेट लान्सारा जनि भाई बायदि नङाथ' कैसा लगा मेरा मजाक तो बास एरफोरबायदि चुतियामखौ बेसे नायबाय थानो भिडिअखौ फुल वाच खालामनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनबावगोन मोनसे इन्टारेस्टिं थाबाथाबादि भिडिअ लानानै नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनलायसिगोन दिनैनि थाखाय बेखिनियानो गोजोननाय थाबाय बयनिसिमबो नायनायनि थाखाय थेंक इउ बाय गोजोन्थों